खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बेरेखा हान्जानि वाक आउटनि गेजेरावनो बिटिसिआ जारिमिनारि हा आरो खाजोना बिल पास खालामबाय। बिटिसिआ थागिबिफोरनि मोनथायखौ रैखाथि होनो आरो हा खान्थिखौ गोदान मुगायारि खालामनो थाखाय गोदान हा बिल पास खालामदों। बृहस्पतिबाराव बड'लेण्डआव मोनसे गिदिर थिरांथा लानाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिसिआ बड'फा NWGWR आव मोनसे जर'खा जथुम्मायाव मोनसे गोनांथार गोदान आयेन पास खालामदों। बे आयेनखौ बिटिसि हा आरो खाजोना रेगुलेसन बिल 2025 बुंनाय जायो। बे बिलखौ रनजित बसुमतारिया लाबोदों, जाय हा आरो खाजोनानि मावफुं सोद्रोमा। बिथाङा बुंदों दि बे बिलआ बिटिआरआव हा खुंथायखौ जौगाहोगोन। बेयो हानि रेबगान्थिफोरखौ डिजिटेल खालामगोन, मोजां हा आरजिनायाव मदद होगोन आरो ओनसोलारि आरो थागिबि सुबुंफोरनि हानि मोनथायफोरखौ रैखा खालामगोन। बिलनि मोनसे गाहाय बिन्दोफोरा जाबाय हा आरजिनाय आरो मोजां खहा सुफुंनायनि थाखाय रोखा नेमफोर, हा रेबथुमनाय आरो दैथायहरनायनि थाखाय मोनसे डिजिटेल खान्थि, ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव थागिबि हानि रैखाथि होनाय, हा नांलायनायफोरखौ सामलायनो थाखाय मोनसे गोदान खान्थि, जेराव खुंथायाव थानाय आफादा बिलखौ बरायदों। रिपर्टनि बायदियैब्ला बेरेखा हान्जाया गोजोननाय मोनाखै। बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देरहासात बसुमतारिया बुंदों दि बे बिलखौ थोजासे सावरायनाय गैयाजासे जोबोद गोख्रै बारहोनाय जादों। बेरेखा हान्जाया आयेन आफादनिफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि गेजेरावनो बिलखौ बांसिन भटजों बारहोनाय जादों। जुदि मोजाङै मावफुंजायोब्ला बे गोदान आयेना बिटिआरआव हा सामलायनायाव गिदिर सोलायनाय लाबोनो हागौ, जाय थागिबि मोनथायफोरनि जौगानाय आरो रैखाथि मोन्नैखौबो रैखा खालामनो हागौ। नैथि खौराङाव दङ बिपिएफ-इउपिपिएलआ जयै गोरोबथा खालामोब्ला आं बयनिख्रुइबो सिगांसिन बरायगोन। बारग' एमपि नब शरणीया। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थिया दान मोनसेल' दंबावो। बेनिखायनो गासै ओनसोलाव राजखान्थियारि दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। गासैबो गाहाय दोलोफोर जेरै बिपिएफ-इउपिपिएल, बिजेपिआ गावसोरनि फोसावदिंनायखौ जागायबाय। नाथाय नब कुमार शरणीयाजों दैदेनजानाय गणसुरक्षा पार्टी जिएसपिआबो गोख्रों गोहोम खोख्लैगासिनो दं। मंगलबाराव जिएसपिआ बाक्सा जिल्लानि सरायमारीनि साखाथियाव मिशन सुरक्षा 2025 मुंनि मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लादों। सरायमारीनिफ्राय टमनासिम थाबायनानै 500नि बांसिन मददगिरिफोरा हानजा सुरनायाव बाहागो लादों। बिथांमोनहा दिहिरा बियाबनिफ्राय बिथांनि थामथि देरहानायनि मिजिंजों काउन्सिलनि सोद्रोमा धनश्याम दासखौ आबुं मदद होनायखौ दिन्थिदों। हाबाफारियाव बिबुंथि होनानै शरणीयाया बुंदों दि जिएसपिआ दासिमबो मोनसे गोख्रों गोहो आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव 5 निफ्राय 10 मासि देरहानो थांखि लादों। बिथाङा जाथावना गोरोबथानि थाखाय गुबुन दोलोफोरजों सावरायनायनि इसाराबो होदों आरो गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव खौसेथिनि सायाव नारसिनदों। बिपिएफ-इउपिपिएलनि जाथावना गोरोबथानि सायाव शरणीयाया बुंदों, जुदि बेबादि जायो अब्ला आं बेखौ बरायगोन, नाथाय राजखान्थियाव बेबादि खौसेथिया मोननो थाङा। जिएसपिआ बिटिसिनि राजखान्थियाव मोनसे गाहाय गेलेगिरि जानो थाखाय खालि माखासे मासिफोरखौल' बिसायख'थि गेलेनो सानथांखि खालामदों, नाथाय आबुं नोजोर होनायजों। थामथि खौराङाव दङ गनायथि गैयै सरखारि नङि फरायसालिनि फरायसाफोरा दा एसएसएलसि आनजादनि थाखाय सोरखारि फसंथानफोरनि गेजेरजों रेजिस्टार खालामनो हागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै आसाम रायजो गेजेरारि सोलोंथाइ बर्ड (ASSEB) जों गनायथि मोनै सोरखारि नङि फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रैखाथियाव सोरखारा बिसोरखौ एसएसएलसि आनजादखौ होनो थाखाय सोरखारि फरायसालिफोराव मुं थिसननो गनायथि होदों। एडभोकेट जेनेरेलआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनो फोरमायदों दि बेबादि फरायसाफोरा दा सोरखारि फरायसालिफोरनि थाखो 9 आव मुं थिसननो हागोन। बे आगाननि थांखिया फरायसाफोरखौ गावसोरनि फरायसालिनि मावख'आरि गनायथि गैयैनि जाहोनाव उदायै जानायनिफ्राय रैखा खालामनाय। बबेखानि फरायसाफोरा सरासनस्रा फरायसा महरै हाबनांगोन आरो नुजाथिनाय आरो सोलोंथायारि गोनांथिफोरखौ आबुं खालामनांगोन। गासैबो नेमफोरखौ फालियालासे फरायसालिफोरखौ सोलायनायाल' थोजासे नङा। बेजों लोगोसे रायजो सोरखारा गनायथि गैयै सोरखारि नङि फरायसालिफोरनिफ्राय थोंजोङै एसएसएलसि आनजाद रेबथुमनायखौ बोखारबाय, मानोना थाखो 9 निफ्राय गनायथि मोननाय फसंथानफोराव मुं थिसननाय फरायसाफोराल' आरजाथाव।
बे थिरांथाया गोबां फरायसाफोर आरो बिमा-बिफाफोरनो गावसोरनि गथ'फोरनि सोलोंथायारि इयुननि थाखाय जिंगासिनो गोजोननाय लाबोयो। ब्रैथि खौराङाव दङ बङाइगावआव नखरनि दाङाबाजियाव सासे सुबुंनि जिउ खहा। नखरनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै बङाइगावआव अन्थाइजों लोगोसे सासे सुबुंखौ बुथारदों, दायनिगिरिखौ हमदों। बङाइगावनि दौखिझा ओनसोलाव मंगलबारनि मोनाबिलियाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय जादों। मनरन्जन सरकार मुंनि सासे सुबुङा नखरजों सोमोन्दो थानाय दान्थे-बिदान्थेखौ लानानै रेलवे ट्रेकनि साखाथियाव खास्रि-बिस्रि बुथारजादों। दायनिगिरि 50 बोसोर बैसोनि हरिपद बिश्वासआ अजद होनाय बायदिब्ला सोरखारखौ मोनसे गिदिर अन्थाइजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया बङाइगाव सदर पुलिस थानानि सिङाव जादों। उफ्रा एसपि एन सिंसननि दैदेननायाव पुलिसआ गोख्रै सौहैयो आरो हरिपदखौ हमनानै लाङो। गोथै सहनि साखाथियाव मोनसे थैजों बुंफबनाय अन्थाइ, जायखौ बुथारग्रा हाथियार होनना फोथायनाय जायो, बोखांनाय जादोंमोन। फरेन्सिक हान्जायाबो नायबिजिरनायाव बाहागो लादों आरो गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। गिबि रिपर्टफोरा सानैनि गेजेराव सोलिबाय थानाय गावारि सौग्रावलायनायनि सुबुरुन होयो। साननै सिगाङावसो बिथांमोनहा देहायारि नांलाय-खमलाय जादोंमोन। पुलिसआ सन्देह खालामदों दि बेयो खिथेर होखारनायनि हाबा। आबुं थांखिखौ दिन्थिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ डुरान्ड कापनि गिबि गेलेनायाव बडलेण्ड एफसिआ कार्बि आंलंखौ 2-1 गलाव फेजेनो। बृहस्पतिबाराव कक्राझारनि साइ स्टेडियामाव कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिखौ 2-1 जों फेजेननानै बडलेण्ड एफसिआ गावसोरनि डुरान्ड काप 2025 केम्पेइनखौ जोबोद मोजां जागायदों। कार्बि आंलंआ सिगां गल सोदों, नाथाय नखरारि हान्जाया गोख्रोङै जुजिफिनदों। 37थि मिनिटआव गोगोमसार गयारिया समान-समान गल सोनो हादोंमोन, जायजों नायगिरिफोरनिफ्राय रंजानायखौ सोमजिहोदों। बिनि उनाव देरहानाय बुब्लिया फैदों। घन्टानि दान्दिसे उनाव कलम्बियानि स्ट्राइकार रबिनसनआ गोजोनै नैथि गल सोदोंमोन, जाय बडलेण्ड एफसिनि थाखाय मोनथाम गोनांथार पइन्टफोरखौ सिल खालामदों। मोनसे बुंफबनाय स्टेडियाम आरो मोनसे गोसो गुदुं बादायलायनाय। बेयो ओनसोलाव जोलुरनि थाखाय मोनसे गिदिर थुलुंगानायमोन। बडलेण्ड एफसिआ दा गावसोरनि फैगौ ग्रुप स्टेजनि मेचफोरखौ गोख्रों गोख्रैथिजों नायगासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसाम सोरखारा इन्जिनियार जसिता दासनि सुइसाइड केसखौ सिबिआइनो गथायगोन। इन्जिनियार जसिता दासनि अजद होजानाय गावखौ फोथैनाय केसनि सायाव मोनसे गेदेर आपडेटआव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबार 31 जुलाइआव फोसावदों दि बे केसखौ सेन्ट्रेल बिउर' अफ इनभेस्टिगेसन (सिबिआइनो गथायनाय जागोन। मोनसे खौरां मेलाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि पुलिसआ मोनसे सुइसाइड न'ट मोनदों आरो जाथायखौ नायबिजिरनो थाखाय सा-7 सोद्रोमानि मोनसे जर'खा नायबिजिरग्रा हानजा दानाय जादों। जाथायनि थावनिखौ फरेन्सिक रोंग'साफोरजों भिडिअ'ग्राफि खालामनाय जादों आरो आनजाद नायनाय जादों। दासिम 3 सुबुंफोरखौ खानाय जाबाय। बे जाथायखौ गोब्राब आरो दुखुनांथाव बुंनानै आसाम सीएमआ बुंदों दि आसाम केबिनेटआ बे केसखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय सिबिआइनो गथायनो सायख'दों। गाहाय नेहाथारिया सिगांनिफ्रायनो सिबिआइ बिथोनगिरिजों सोमोन्दो लाखाबाय, जाय केसखौ लानो गनायथि जाबाय। बबेखानि मावख'आरि गथायनायाव 20-25 सान नांगोन मानोना मिरु नखर बिफाननि गनायथिनि गोनांथि जायो। गिबि मन्थ्रिया खोथा होदों दि सोरखारा बिखान्थिखौ गोख्रै खालामनो आरो न्याय होनायखौ थि खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। 7थि खौराङाव दङ बालाजानाव पुलिसनि अपारेसनाव थाइजौ लाबोनाय ट्राकनिफ्राय मा-30 सिखावै लाबोनाय मैसो जब्द खालामदों। धुबुरी जिल्लानि गौरीपुरनि बालाजान पुलिसआ मैया सानजौफुआव माहारियारि राजालामा 17आव सिग्रोमनानै मा-30 सिखावै लाबोनाय मैसोजों लोगोसे 4 सिखाव फालांगिरिफोरखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै बालाजान पुलिस थानानि बिबानगिरि उत्तम रायनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया मैया सानजौफुआव बालाजान बाजार ओनसोलाव थानाय NH-17 आव गंसे 6 साखा गोनां माल रोगाग्रा ट्राक नम्बर AS26 AS0754 खौ होबथायो। पुलिसनि हानजाया उनाव ट्राकआव सिग्रोमदों आरो थाइजौ कार्टुननि उनथिं 30 सिखावै लाबोनाय मैसो बोखांनो हादों। पुलिसआ मैसोजों लोगोसे ट्राकखौ जब्द खालामो आरो ट्राकआव थानाय 4 लांखारग्रा आबुल कासेम, मिनारुल हक, जियापत आली आरो सैदुल हकखौ खायो। हमजानाय 4नि न'फोरा बरपेटा जिल्लायाव होनना बुंनाय जादों।
जगायग्राया सिमान लादों दि मैसोनि बिगोमा सनु शर्माया नसुंसेनिनो सोनाब बेंगल रायजोनि पानजिपारा ओनसोलनिफ्राय सिखावै लाबोनाय मैसोफोरजों 9 माइल गुवाहाटी थांदोंमोन। बालाजान पुलिसआ सोनाब बेंगलनिफ्राय गटियारनि गंथाम पुलिस थानानि गेजेरजों थांनाय ट्राकआव सिखावै लाबोनाय मैसोफोरजों बुंफबनाय ट्राकखौ जब्द खालामनो हायो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।